नोंथांमोननि चेनेलनि जुगै आं बेखौनो बुंगोन दि थांनाय 30 अक्ट'निफ्राय जाखिनि जोङो डिस्ट्रिक्ट बडि दाबोदोंमोन नै दिनै लखिमपुर डिस्ट्रिक्टआव जिल्लायाव दिनैनि हाबाफारिखौ जों नुनानै ओरैबायदि सोमोनांदों माने थांनाय मेलफोराव जेनेखा माबाखौ दादोंमोन डिस्ट्रिक्ट बडिखौ दादोंमोन दिनैनि बे डिस्ट्रिक्ट बडि दानायाव गोबां सुबुंफ्रानो बाहागो लाफैदों बेहाय जोंहा ओरैबायदि गोजोननाय दङ गोजोननाय मोनदों जे आइजोफोर बाहागो लादों हिसाबै दिनैनि मेलनि गेजेरजों नोंथांमोना ओरैनो मा रायजोफोरनो खौरां फोरमायगोन आइजो माहारिया दिनै लोब लोब बाहागो लाफैनायनि थाखाय जोबोरैनो गोजोननाय हरदों चेनेलनि जुगैनो आं बुंगोन दि दा फैगौ जों जा डिस्ट्रिक्ट दाहैगोन बेहाय जाहाथे बैफोर जिल्लाफोरनि आइजो माहारियाबो बेबायदिनो दिनैनि जा नैबे लखिमपुर डिस्ट्रिक्टआव आफाद दानायाव लोब लोब बाहागो लाफैदों बेबायदिनो जा डिस्ट्रिक्ट बडि दाहैगोन बैफोर जिल्लायावबो जाहाथे आइजो माहारिया बेबायदिनो लोब लोब फैयो बेखौनो आसा खालामबाय आरो गाबोनो नोंथांनि जे जिल्ला बेयाव दाफुंनाय जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव नै गाबोन डिस्ट्रिक्ट बडि दाफुंनाय जागोन बेहाय आसा खालामदों बेबायदिनो जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि जा डिस्ट्रिक्ट बडि दानाय बेहाय मोजाङैनो जाफुंसारगोन बाहागो लागिरिखौ मा बुंदों जा गामिनिफ्राय फैगोन बिथांमोनखौबो आङो मोजाङैनो गावबा गावनि जाथिनि सार्थआव मोजाङै बाहागो लाफैगोन आरो लाफैनायखौ आसा खालामनानै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखरखौ आं बावहरगोन आरो खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोननि जा निउस मिडिया नोंथांमोनसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय दिनै जोङो लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय जा मोनसे समस्ति दङ जोंना सुबनसिरि सेरफां बे समस्तिनि बेन्दोङाव जों मोनसे राजखान्थि हान्जा बड' पिपल्स पार्टि होननाय मोनसे राजखान्थि हान्जा जिहेथु बेवहाय जों दानाय जादों दिनै बेवहाय खोब मोजां जों जेसेबां सुबुं बेवहाय जों थारमाने थुबुर जागोन होननानै सानदोंमोन बेनिख्रुइ गोबांसिन जों मोननो हादों आरो जों बेखौ सुंद'यै बुंनो थाङोब्ला दिनैनि जा जथुमा बे जथुमाया 100% साक्सेस जादों होननानै जों सानो बेवहाय जोङो 500निबो बारा सुबुं अनजिमा जों बेवहाय जथुमनानै दिनै बिपिपि लखिमपुर जिल्लाखौ जों दाफुंनो हादों जोंनि खौसेथि बर' सुबुं गौथुम लखिमपुर जिल्लानि बानजायनायाव बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन जिबायदि आसा खालामदोंमोन बेनिख्रुइबो जों बांसिन जों साक्सेस जादों होननानै जों साननो हायो बे जिथु मेन पेरेन्टस बडि बिपिपिनि बेखौ दानायजों लोगोसे जोंहा बेवहाय जोङो आइजो गांखं दानाय जादों उइमेन विं आरो लोगोसे युथ बिपिपि माने लाइमोन आफादबो जों बेवहाय दानाय जादों जिथु जों आफाद दादों विंफोर दादों बे विंफोराबो दिनैनि दिनावनो जोङो दाफुंजोबनो हादों बेखौ जों मोनसे ग्रान्ड साक्सेस जादों होननानै साननो हायो थारैनो बे नंगौ जोङो 3 बोसोर सिगां जों बेवहाय मोनसे आफाद दादोंमोन खौसेथि बर' सुबुं गौथुम इउबिपिएफ होननाय लखिमपुर जिल्ला कमिटि बे दानायनिफ्राय दिनैसिम जोङो रायजो राजाफोरजों खोब टाचाव दङ सोमोन्दोआव दङ मोनफ्रोमबो गामियाव जोङो रायजो राजाफोरजों जों टाच खालामनो हायाखैब्लाबो जोंनि जा गामिनि दैदेनगिरिफोर इन्टेलेक्सुयेलफोर बिथांमोनजों टाचाव थाबाय थादों आरो दिनै जों इउबिपिएफ दाफुंनायनिफ्राय दिनैसिम दिनै राजखान्थि हान्जा दानायसिम जोंनि दैदेननायाव इउबिपिएफनि दैदेननायाव बियो रायजोफोरनि मोनसे पजिटिभ जोंनि फारसे फोथायनाय दङ जोंनि फारसे बिथांमोना फोथायनायखौ लाखिदों जों जि थांखि लानानै ओंखारदों रायजो राजाफोरनि खामानि मावनो थाखाय बिथांमोना जोंखौ मावफुंगोन होननानै आसा खालामदों आरो जोंबो रायजो राजानि जि गांनाय उखैनाय बेखौ जोंबो बयनिबो मददजों जों मावफुंनो हागोन होननानै आसा खालामदों नोंथाङा लखिमपुर जिल्ला इउबिपिएफनि आफादगिरिमोन दा
बिपिपिनि गाहाय माने बिपिपिनि आफादगिरि जाबाय बे समाव मा बुङो रायजोफोरखौ? बे मोनसे आं 3 बोसोर जाबाय इउबिपिएफनि आफादगिरिमोन लखिमपुर जिल्लानि। दा आङो बिपिपि जा मोनसे गोदानै दाजानाय राजखान्थि हान्जा बड' पिपल्स पार्टिनि आंखौ दिनै लखिमपुर जिल्लानि आफादगिरि महरै सायख'दों। बेवहाय आङो रायजो राजाफोरनि जि नागिरनाय बिथांमोनानो आंखौ सायख'दों। बिथांमोना हयथ' आंखौ फिट होननानै सानदों खोमा, हयथ' मावनो हागोन। जिबायदि मोनसे गिलिर बिबान, मोनसे राजखान्थि हान्जानि जिल्लानि आफादगिरिनि बिबाना एसे गोरलै नङा। बेवहाय गोबां जेंना जेंसिनि गेजेरजों थांनो गोनां जागोन। अब्लाबो आङो मिजिं खालामदों रायजो राजाया खोब अनसायोब्ला आरो अनसायगोन, अनसायनायनि गेजेरजों आं जि जोंनि थांखि बड' पिपल्स पार्टिनि जि थांखि, बे थांखियाव जों सहैनो हागोन।